आंनिनो आंगोनि बिफा रुंसारि तानेश्वर बसुमतारी गोसोखां फुटबल बादायलायनायखौ थांनाय 2022 मायथाइनिफ्राय बेखौ दिनैसिमहालागै कन्टिनिउ रानिं 3 इयार्स होनाय जादों आरो आंनि बिफाया 2021 मायथाइनि 5 जुनावहाय बे रुंसारि जादोंमोन आरो रुंसारि जाखांनायनि इयुनाव जोंनि गामिनि क्लाब फुंखा क्लाब एफसि आरो रायजो राजाफोरजों सावरायनानै बिथांमोनहा आफानि बे गोसोखांनायनि मुङै बे फुटबल टुर्नामेन्टखौ होनो थाखाय बिथांमोना थिरांथा लादों। बे लेखायैनो थांनाय 2022 निफ्राय लानानै 23-24 मायथाइसिम बिथांमोन थांखि लानाय बादि बोसोरथाम बेखौ एखेलाहे होनाय जादों आरो देग्लाय बे जोबथा बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव गुबैयै मोजां फुटबल एफसि बिथांमोनहा क्लाबफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो बेनि गेजेराव जोबथा जे बादायलायनाय फाइनाल बेवहाय फुंखा एफसि सुरेन्द्रपुर गामिनिनो क्लाब लोगोसेयै चिरांदर एफसि बे मोननैया नारानाथा बादायलायनायनि उनाव टाइ ब्रेकारनि गेजेरजों बिथांमोनहा देरहानो हाबाय आरो बिथांमोना देरहानायनि बान्थाखौ मोनलांनो हाबाय आरो फुंखा एफसिया जेननायनि बान्थाखौ मोनबाय। दा आंनि बुंनाय खावलायनाय बाथ्रा बेसो जे रायजो राजा बिथांमोनहा जेरैबादि थांनाय 3 बोसोराव बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि आफानि मुङै जे बे फुटबल टुर्नामेन्टखौ होनाय जादोंमोन बेवहाय लैहोर बाहागो लानानै जेरैबायदि हेफाजाब होदों बेनि थाखाय आं सानथ्र'नो हायै रायजो राजा बे ओनसोलनि बिथांमोनखौ आङो हामबाय होनदों मानोना बिथांमोना जोबोद हेफाजाब होदों आरो दिनैबो नोंथांमोना नुदों हाजार रायजो राजाफ्रा बाव फैनानै मदद खालामफैदों। गतिके आंनि गोसो गोरबोआव अरायसम बिथांमोननिसिम अनसायनाय आरो खुलुमनाया थागोन आरो लोगोसे बिसेसकरि गामिनि रायजो राजाफोर आरो गामिनि फुंखा क्लाब एफसिखौ आं जोबोद गोजोननाय जासिदों दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथांमोना 3 बोसोर कन्टिनिउ बे हाबाफारिखौ लानानै मेहेरगोनां खालामनायनि थाखाय आरो मिजिंथिबाय जिहेतुके दिनै जोबनाय मोनसे बे खेला जाबाय आरो बे जोबनायावबो जोबोद डिसिप्लिनै जादों बेनिखायनो साफ्रोमबो बेवहाय गेलेगिरि आरो जोंनि मानगोनां रिफारि बिथांमोन लोगोसे बेवहाय गुबुन जातिनि जे कालचार टीम फैनाय जादों बिथांमोनखौ आरो टीमनि गासैबो हान्जाफोरखौ आरो नायगिरि बिथांमोनखौ आरोबाव खेबसे आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम एबा हामलायथिखौ बावहरनानै इयुन समाव रायजो राजाफोरखौ खेला धुला नङाब्लाबो बबेबा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों आरोबाव लैहोर लोगो मोनगोन बेखौ आं मिजिंथिनाय जाबाय। थेंक इउ।